Pukri Community Hall, Chini Takarjala Block by Ringzak, Chini O meeting, actually, Chini O meeting Cup, Chini Baskami, 10 tarik October, sorry, 14 tarik October, khumulwng, Sendigado, Chini Kase Mega Mass Gathering, Tongo, Abano Zotan Simon Kana, Chini Bubakra by Ringzak, Chini Tipra Motani, Mass Gathering, Chini Mass Gathering, Obono Chini, Greater Tipralan in Bagay, Jung, Kaisas in Unity, Kansas in Demand. যে দিল্লি সরকারও जों কাইসা মেসেজ রহনাनै थाङै दङ दा जोंनि पान्डाव बेलाय नामखौमानि नगराय फाय सपायनाय जोंनि मेघालय हास्टेनि सीएम जोंनि कनरेक्ट सांमा बो फाय सपायनाय आइ जों मनो सक्सेस खायनि बगैनो दिनै जोंनि जंपयजला ताकारजला मिलिवै जोंरो काइसा जोंनि अ कमिटि हनि जे दिनैनि अ मिटिं जों सक्सेसफुल गाहाम जोंनि हादरनि बोसोरगारि थांनाय कयजना खरक बोसोर बरक थांनाय जों अमरन दिन और सालायका एवं चिनी मीटिंग सक्सेस बंका और चिनी अब बस करने जे 14 तारीख नि ओ मेगा मास गैदरिंग जो तो चिनी ताको काहाम हास्तेन लुकुरम ना आंगमन सानामु जोंगो नरकबो जोंनाय बाक्सा और नग खरसा खरनि खरताम फानंतो जों ओ मास गैदरिंग सक्सेसफुल खायति सानान बगै लुकुरम न जतन फाइबायदि आनि कयमं अबनो आनि नन थानि या खुलुमे अबनो साव जों चिनी फ्यूचर सामने बगै चिनी थिनां सामने बगै चिनी बसाबतिनि फ्यूचर सेफ खालामनानै बगै चिनी अ मास चिनी मेगा अ मास गैदरिंग बेलाय दरकार एवं दिल्लीआव जों मन फनानै जों थांसा अ तिप्राहानि तिप्रासा जों थांसा अबो जों फन आनै जों साकाफना एर परेसे जों चिनी डिमान्ड चिनी जे नासिकमु जे अ सेपारेट लैंड फान हंतो ग्रेटर तिप्रा लैंड फान हंतो जों डिमान्ड खायनानै बगै अन बगै चिनी अन मीटिंग जों गाहाम सक्सेसफुल हुंका और फाइसो पाइका चिनी आमसाइनि न कसाम एक्स एमएलए बरंगना राजेश्वर देव बर्मा ताइ चिनरो फाइसो पाइका चिनी लोकलनि न एमडीसी बरंगना गणेश देव बर्मा ताइ चिनी एक्स ईएम बरंगना चंद्रोदय रुपिनी ताइ चिनरो कमतम चिनी वॉरियर्स रो वाईटीएफ टीडब्ल्यूएफ जन फाइसो पाइका अमनो तिनि चिनी अ मीटिंग हामबाय कारण संसारो तंकसां आसल को आउन बागै जों साफारि स्टेट दाबासि ग्रेटार त्रिपुरानि सानमुंथाय नायमुंनो थैनो बबुग्रा कबका बसकांनि 14 अक्टोबर महलयानि साल और सालनो सिनी डिडिएडिसिन हेडक्वार्टर khumulwng सिनी मेगा मास गैदरिंग उनाय ओ मेगा मास गैदरिंग मेघालयनि चीफ मिनिस्टर कर्नाड एस साकमाबो चीफ गेस्ट फाइनाय आनबागै बुबुग्रानि दै दुलंबाय चाइतमुंबाय म काइसा सिनी जे खरां टेबो कोतर सिनी खरां टेबो वारङै दङ जे हास्टे नि सरकार बो काहापन बुचिनांथुं ताय देश सरकार चालुक दंनाय सिनी भारत हास्टेओ जे नरेंद्र दामोदर दास मोदीनि सरकार बिनसानि क्लियर मेसेज नान बागिनाय म मेगा मास गैदरिंग अबनो किथिंगिनाय जों हास्टेनि जत लुकुरगनो सिनी तिप्रासानि काहामनि बागिनाय सिनी तिप्रासानि एक्जिस्टेंट सार्वाइवलनि चबाव जतनो अ पुरगामो फाइ मानजागनान बागै जों तिप्रा मथा नेंगै ताय बुबुग्रानि इंगिनाय जों जतनो कबगो म सिनी बरकनि वन लास्ट फाइट जटा ग्रेटार त्रिपुरालैंड अ साफ्रे स्टेट मायाके त्रिपुरासारो अ हायुंगो खरक्ति सावि तंगैमोन याताय जों खरक्ति सावि तंगनानि बागिनो अमसिनि चबा अ चबानो जतनो सक्सेसफुल खायनान बागिनाय जों नरनि मेदेनि बिसिंति जों जत ताहु काहाम बहु काहाम हास्तिनि लुकुरनो कबो हामबाय जराले बोसोर जराति खाजाका अब बोसोरनि सिमि चेंजांनाय बोसोरखौ पायनाय अब चामु नंगरबले सुसनाम जत जों चामु नमुंता चबाव तो सिनि जे बदलनि इंगिने जों जे प्रिपारेशन खायमानि आबो जों खालायनाय दैरक तो आरो तंनाय जत मानसा जों सिनि भलन्टियारनो जों सानाय जों सिनि लुकु फाइनारनो चुगानानो बागिनाय गाउन बागै सिनि प्रोग्राम 12टा रुंसिबिनि बरकटा आरो एसेम्बलिं फैनाय बररो कुथुम लायनाय 4टानि बिसिङावनो जों सालंफलां फाइनान बागै जों चाइतंनाय हामबाय।